हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो दिनै 6 नबेम्बरनि मोनाबिलि समाव मोनबा खौरांफोर होनो लानाय जादों दा बे मोनबा खौरांफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन मा बेनि फारि फारि नायलांदिनि फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे BPF आ बे खेबथाम BTC आव थाइजौ गोखै फानबाय होनदों एबार नाथाय BJP आ थासान्दियाव फाननो हानाय नंला होनदों बे बाराव गोदै थाइजौखौ फाननो थाखाय BJP आ सिगां बुबाय होनदों BTC आव आरो बे बाथ्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै उदालगुरिनि माजबादाव बिथाङा बुंदों बिबुंथि लाखिदों दा बेनि गेजेरजों बुंनो हायोदि एबा जों हमहरनो हायोदि जोंनि BTC नि फैगौ जेनाखि बिसायख'थि दा बेयाव BPF भार्सेस BJP गोख्रों रल लानाय जागोन आरो बेनि फिथाइखौ जोङो नुनो मोनगोन उनावहालागै सोरनि आखायाव थांनाय जायो दा बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव दिनै MP बदरुद्दिन आजमलनि मददगिरिफोरा भारतखौ असनमान खालामदों आरो बिथाङा दिनै सिलचर एयारपर्टआव आगान होफैनाय लोगो लोगोनो पाकिस्तान जिन्दाबाद होननानै आजमलखौ बरायदों दा बे बाथ्राखौ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया भिडिअजों लोगोसे शेयार खालामनानै होदों बै समाव जायनाखि एयारपर्टआव बुंनाय बाथ्रा बे भिडिअखौबो बेयाव होनाय जादों बेफोरनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होनाय जादों बेयाव थांनानै खोनासंहैनो हानाय जागोन स्क्रिनशटबो होनाय जादों बिथांनि पस्टखौ दा बेनिफ्राय नुगोन नम्बर 3 आव जे पाकिस्तान आरो भारतनि लाइन अफ कन्ट्रल जेनाखि LOC बेयाव पाकिस्ताननि स्नाइपार उदखारिखौ भारतनि रौनिया हानजाया गावथारनो हानाय जादों होनदों फिन खेबसेबाव दा बेयावहाय भिडिअ आरो सावगारिबो दङ दा बेखौबो नोंथांमोना डिसक्रिप्शनाव नुनो मोननाय जागोन दा सावगारियाव होनाय बादि बेबायदि अबस्थायाव दंमोन दा बेनिफ्राय नुगोन नम्बर 4 दुलाराय बर' फरायसा आफाद एबा ABSU आ UPPL हानजा नङा एबा राजखान्थियारि हानजा नङा दा बेखौ UPPL नि हेंथा राजखान्थियारि हानजाफोरा बुंबाय थादों दा बेखौनो दिनै जाय खौरांगिरिफोरनि मेलाव बुंदों जे दानि ABSU नि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे UPPL आ बर'नि गोजोन गोरोबथा BTR खौ मावफुंनो थाखाय बिबान लादों दा बेनि थाखायसो राजखान्थि हानजा हिसाबै बिथांमोनखौ मदद खालामनाय जादों नाथाय दा गुबुना जुदि हेफाजाब खालामोनबा एबा BTR एकर्डखौ मावफुंनो आखायाव लायोमोनबा गुबुनखौबाबो हेफाजाब होगौमोन दा बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाय जादों आरो थांनाय BTC एकर्ड जानायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथांखौबो मावफुंनायाव बिथांमोनहा माने ABSU आ हेफाजाब होबोदोंमोन जिहेतु जेब्लाबो मोजांनि थाखाय बिथांमोनहा एबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांबोयो होनदों दा बेयाव गोनो गोथो साननो नाङा गोबाङानो बेयाव गोरोन्थि बुंनो हागौ रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय रायजो राजाफोरा बेखौ जारिमिनखौ बोदलानानै नायनांगोन होनना बुंदों बिथाङा दा बेनिबो लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जादों नोंथांमोना गोलाव सम बिबुंथि लाखिनायखौ खोनासंनो हागोन नम्बर 5 आव दङ साख्रिनि रादाब बे बेलायाव नुनो मोननाय जागोन जे धुबरी डिस्ट्रिक्टनि डिपुटि कमिशनारनियाव जुनियर एसिस्टेन्टनि मोनसे ST नि पस्ट दङ बाहाय गोबां पस्ट दं नाथाय जुनियर एसिस्टेन्टनि बेलायाव मोनसे दङ जेरै ST प्लेनाव सासे आरो ST हिल्सआव सासे दङ बेनिफ्राय बाखि गुबुनाव दङ टटेल 17 पस्ट दङ दा बे एजनि बेलायाव नुनो मोननाय जागोन 18 to 40 इयार्स ST हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन मोननो हानाय जागोन बेनिफ्राय दङ एडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नुनो मोनगोन ग्रेजुवेट जायखिजाया डिसिप्लिनाव ग्रेजुवेट बेनिफ्राय 6 मान्थ कम्पिउटार डिप्ल'मा लानाय जागोन आरो बेयावहाय मा लानो नांगोन बेखौबो बुंखानाय जादों जे माइक्रसफ्ट उइन्ड'ज एक्सेल पावारपइन्ट DTP इंलिश एसामिस बेखौ लानो हानाय जानांगोन होनदों अनलाइन एप्लाइ आरो बेयो एप्लाइआ लास्ट डेटआ जागोन 20 नभेम्बराव 2 नभेम्बरनिफ्राय बियो स्टार्ट जादों दा बेनिबो लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जागोन जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो खालामना लाबानो जाबाय आरो नैबेयो एग्जामनि जेनाखि सिलेबास बेयो जाहैगोन जेनेरेल इंलिश 75 जेनेरेल नलेज 50 क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड 25 नलेज अफ कम्पिउटार थियरियाव 50 लेंगुवेज स्किल इन एसामिस आरो इंलिश 50 टटेल 300 नि जागोन होनदों कम्पिउटार प्रफिसियेन्सिबो लानाय जागोन 50 नि दा बेखायनो थागथियारि जानानै थांनो नांगोन साफ्रोमबो एप्लाइ खालामनायनि लोगो लोगोनो दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।